नै लोगोफोर जोंहा माइ सौनो थांनायसै मबाइल लायाखै ला मा लांनो होमबा माइ सौनो थांसै लोगोफोर जोङो नै माइफोर रानदोंमोन दिनैसो सौनो मोनसै फैदो दा खनफैसिगोन नानानि थौ माया लानो थांसै मिलाव लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव बरायनो थालायबाय दा जों माइ सौनो थांहांदो गासिबो न'नि फेमिलि नै मोनजानाय नङाना रावबो मावबा लाङाबानो मोनजाया थांनायसै फै थौ ना थांबाय थाथ'नोसै नै लोगोफोर बिराद मोजां माइ गायसुना दोनदो जों दा माइ सौलांबाय दङ खिजा जि मोजांखा माइ गायसुना दोनदो लारि Hello guys, new vlogger. Wow, biराद मोजां जाखायो बेरायनो बेलासि दा जों सानाव दं फोथार गेजेराव दायो मोनफैबाय सौहैसिगोन Blogaran kita. Mama subai dong ada ya, sunai jade. Mansi sunai jade yau, kaki jizai. Forty dusan agung. Ini kok dong napsi dong. Lagi perjeng dari sukang bayi tampin se. Tampin lain se. Septu lebe. Ambil nak bikin yang benar dah mini blog ah. Bye. Guri bene gay deh. Kan ini. माबायदि मोनखो माइ सौनानै खोन्थानायसै अडियन्सफोरनो बिराद हिट जायो इदि लोगो नाङै माइ सौनो लाबोयोबा बोग्राव दंखायो ना मोजांथार जोंना मिला सोरबा लाबोनो गोसोबा लाबोनो हागोन बिसोरबो खाथि लोगोफोरा जोंना लोगोफोरा लारि बिदिसो जों गामिया ओरैनो लोगोफोरा जोंना La